Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा गोदान साख्रि पोस्ट ओंखारदों आरो बे पोस्टआ मा दङ जों नायगोन आरो बेयाव नोंथांमोना ग्रेड 3 हिसाबै एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे जाय आग्निवीर केन्डिडेट्स नोंथांमोना भिडिअ नाय फंबायमोना जोबजासिम गासैबो डिटेल्सखौ मोनगोन। दा गोबाव खालामा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालाम जेब्लायबो साख्रिनि आपडेट लोगोसे गभर्नमेन्ट स्किम आरो लननि बागैबो नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हागोन। दा बिग आपडेटआ बेनो ग्रेड 3 साख्रि ओंखारगासिनो दं आसाम स्टेटआव बेनिफ्राय गासै 1 लाखनि बारा जाबाय। दा बेखायनो जोङो डिटेल्सखौ नायगोन मा पोस्टआ फैमारखो। दा जोङो पर्टेलाव फैयोब्ला नोंथांमोना दायो लिंकखौ मोनथ'नाय नङा मानोना एप्लाइ जाथ'वाखै आरो जेब्ला जायो नोंथांमोना चेनेलाव मोनखागोन। स' बिनिफ्राय बे पोस्टआ मा दंमारो मा होनखो जों बेखौ दानिया नायनोसै फैदो गोबाव खालामा। दा बे जाबाय जोंहा मोनसे अफिसियेल आपडेट आरो बेयाव नोंथांमोना मोनदों आसाम बाजेटआव बेखौहाय फोसावदों आरो बे पोस्टआ एडिशनेल जागोन आरो बेनो जाबाय आसाम सेक्रेटारिनि आन्डारावहाय नोंथांमोना साख्रि मावनो मोनसिगोन एबा पोस्टआ फैबाय। आरो बे पोस्टआ मा दङ जेरैहाय कम्पिउटार अपारेटर दङ बेनिफ्राय गुबुन गुबुन पोस्टआ दङ जों बेखौबो नायगोन। दा जायफ्रा नोंथांमोना JEE पोस्टआव एग्जाम होदोंमोन क'क्राझार BTC आवहाय दा बेनि रिजाल्ट ओंखारथ'वाखै आरो ग्रेड 4 नि एडमिटआबो दासिमबो होथ'वाखै आरो जेब्ला होयो आपडेटखौ होगोन मानोना दायो साइडआ मेन्टेनेन्स जागासिनो दङ बेखायनो टाइम लानो हागौ। दा जोंनि पोस्टआ जाबाय एडिशनेल सेक्रेटारि 3 बेनिफ्राय जइन्ट सेक्रेटारि जों बेयाव मोनदों 6 मोनदों डिपुटि सेक्रेटारि जों मोनदों 15 बेनिफ्राय आन्डार सेक्रेटारि मोनदों 20 सेक्सन अफिसाराव मोनदों 87 बेनिफ्राय एसिस्टेन्ट सेक्सन अफिसाराव मोनदों 102 बेनिफ्राय JEE पोस्ट जेरै दाखालि क'क्राझाराव जानाय बायदि बेयाव 119 दङ। दा टटेल 352 भेकेन्सि दङ नोंथांमोना मोनदों अके बेनि गेजेराव नोंथांमोना जेराव इलिजिबल जायो ग्रेड 3 हिसाबै बे पोस्टआव नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो थाबैनो आसाम सेक्रेटारिनि आन्डारावहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन आरो जेब्ला जायो क्राइटेरिया अफिसियेल डिटेल्स ओंखारो नोंथांमोनाहाय लेटेस्ट आपडेट लाबोगोन बडो इनफो इउटुब चेनेलाव। दानिया जों फैबाय इन्डियान आर्मिनि एबा आग्निवीरनि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गावगाबागाव जन वाइसआवहाय नोंथांमोना नायदो जाय फंबायमोना गोबां नेगासिनो दंमोन। दा बेखायनो नोंथांमोना नारेंगी जना नारेंगी नायबानो जाबाय बेनिफ्राय जरहाटआव नायबानो जाबाय। दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन। दा बिनि लास्ट डेटआ नोंथांमोना 22 मार्च आरो बिनि 13 फेब्रुवारि एबा दिनैनिफ्राय जाबाय आरो एग्जामा 22 एप्रिलाव जागोन। नोंथांमोना 22 एप्रिल जानाय लोगो लोगो अनलाइन एग्जाम होनांगोन अके एन्ड बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना जना जाहैबाय नै ओरैबायदि जन होदों गावगाबागाव जन वाइसनि आन्डाराव डिस्ट्रिक्ट थायो जेरै नोंथांमोना मोनदों साउथ सलमारा मानकासार मोनदों दरं मोनदों उदालगुरि नलबारि बाक्सा कामरुप M आरो R दङ बेनिफ्राय गवालपारा दङ चिरां दङ बङाइगाव दङ क'क्राझार दङ धुबुरी दङ। दा बिथांमोननि जनाहाय बेयाव एबा डिस्ट्रिक्टआ एप्लाइ खालामनो हाजेनबाय एबा नोंथांमोनाबो बयबो हासिगोन। स' बिनिफ्राय नोंथांमोना फार्स्टआव मा जागोननो बेनो जाबाय एग्जाम जागोन अके अनलाइन एग्जाम जागोन फार्स्टआव सेकेन्डआव फिजिकेल टेस्ट एन्ड थार्डआव मेडिकेल टेस्ट जानानै नोंथांमोननि साख्रि अके देन बेनि गेजेराव एग्जाम फिसबो दङ एग्जाम फिसआ 250 पेमेन्ट खालामथारनांगोन एग्जाम फिसआ अके नोंथांमोना अनलाइन दानांगोन एन्ड बेनिफ्राय लिंकआ नैबेनो नैबेयाव फैनानै रेजिस्टार खालामनांगोन। थ' बेनि सायाव भिडिअ फैगोन। दा जों माखासे क्राइटेरिया नायनोसै जिडिआव। दा नोंथाङा एबा फंबाया जिडिआव खालामनोबा 10 पास खालामथारनांगोन लोगोसे सेकेन्ड डिभिजना मिनिमाम 45% नांथारगोन। बैसोआ बेनिफ्राय सेमान दं नै 17 हाबनिफ्राय 21 इयार्सआल' बेयाव हागोन एन्ड बेनिफ्राय गासैबो साबजेक्टआव 33 नाम्बारा थाथारनांगोन होनबासो जिडिआव हागोन एन्ड जुदि लाइसेन्स दङबा LMB दङबा चान्सआ बाराबाव बांसिन नोंथांमोना साख्रि मोनगोन जुदि नाम्बारा सेम नाथाय लाइसेन्स दंबा लाइसेन्स गोनां साख्रिखौ मोनगोन। देन बेनिफ्राय आग्निवीर टेक्निकेलाव HS पास खालामनांगोन साइन्सनिफ्राय बेनिफ्राय मेथ्स फिजिक्स आरो इंलिसाव नोंथांमोना केमिस्ट्रियाव 50 नाम्बार मोननाय जानांगोन एबा पार्सेन्टआ नोंथांमोना थानांगोन 50% एन्ड बेनिफ्राय गासैबो साबजेक्टआव 40 नाम्बारा मोननाय जानांगोन। हमना ला HS पास साइन्सनिफ्राय 50% नोंथांमोना एन्ड बेनिफ्राय गासैबो साबजेक्टआव 40 नाम्बार मोननांगोन अके एन्ड बेनिफ्राय ओरैबायदि अपसन दङ जुदि बे गैयाब्ला मोनसे लास्टआव दङ नै बेखौ नाय 10 पास खालामनानै नोंथांमोना 50% थानाय जाथारनांगन अके बेनिफ्राय आरोबाव गासैबो साबजेक्टआव नोंथांमोना 40 नाम्बार मोननांगोन जेरै इंलिश मेथ्स बेनिफ्राय साइन्स लोगोसे नोंथांमोना ITI जुदि 2 इयार्स दङबा नोंथांमोना ओरैबायदिबाव मोनसे चान्स दंबावो जे नोंथांमोना जुदि ITI दङबा थ' नोंथांमोना बांसिन चान्सआ दंबावो। टेटआ जाबाय बाव होनाय दङ नोंथांमोना बेनिफ्राय दङबा इलिजिबल जागोन एन्ड आग्निवीर क्लार्कआव एबा स्ट'र किपारावबा HS पास खालामनांगोन जायखिजाया स्ट्रिम आर्ट्सआ कमार्सआ साइन्सआ बेनिफ्राय फार्स्ट डिभिजन जाथारनांगोन आरो गासैबो साबजेक्टआव नोंथांमोना 50 नाम्बार मोननाय जानांगोन बैसोआ सेमानो दङ। देन बेनिफ्राय ट्रेड्समेनाव 10 पास खालामनानै पार्सेन्ट नङा नाथाय गासैबो साबजेक्टआव 33 मोननाय जाथारनांगोन आरो क्लास 8आवबो सेम थ' नोंथांमोना बेखौ मोनबाय एन्ड बेनिफ्राय हाइटआ जिडिआव 160 मोनदों बेनिफ्राय सेसआ नोंथांमोनाहाय 77 नर्मेलाव एक्सप्लेन खालामबा 5 सेन्टिमिटार बारायनांगोन। स' बेनिफ्राय ट्रेड्समेनाव 160 नोंथांमोना मोनदों स' बेखौ नायदो एन्ड टेक्निकेलाव 157 जागोन अके 157 जागोन। स्पर्ट्स पार्सना एक्सट्रा 20 दङ जुदि नोङो इन्टारनेसनेल गेलेदोंबा बेनिफ्राय जुदि स्टेटनिफ्राय नेसनेल गेलेदोंबा 15 मोनगोन
आरो नोंथांमोना इंटर कलेज बा इउनिभार्सिटि गेलेदोंबा 10 मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना रिप्रेजेन्ट खालामदों स्टेटखौ नेशनेल लेभेलाव नोंथांमोना खेलो इन्डियानायाव गेलेदोंबा 10 मोनगोन एन्ड डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेटआव गेलेदोंबा नोंथांमोना 5 मोनगोन एन्ड बेनिफ्राय स्कुलनिफ्राय नोंथांमोना इन्टार स्कुल माने मोनसे प्रग्राम थायो जेरैहाय नोंथांमोनाहाय अल इन्डिया स्कुल गेम्स फेडारेसनाव गेलेदोंबा नाम्बार 5 मोनगोन जुदि एनसिसि दंबा मोजां नोंथांमोना एनसिसि सि दङबा 20 मोनखागोन बि दङबा 10 मोनगोन सि दङबा ए मोनगोन एनसिसि थाबाथाय आर्मियाव गोबां चान्सआ मोनो बेखौ नायबानो जाबाय अके स' बेनिफ्राय नोंथांमोना आइटिआइ गोनांफ्रा ओरैबायदि जुदि आइटिआइ दङबा नोंथांमोनानै हमना ला आइटिआइ जुदि नोंथांमोना 10 प्लास जुदि 2 इयार्स नोंथांमोना दङबा 2 इयार्स दङबा 20 मोनखागोन बेनिफ्राय 10 प्लास 2 बा 3 इयार्स डिप्ल'मा दङबा 30 मोनगोन बेनिफ्राय एचएस पास बेनिफ्राय 1 इयार आइटिआइ दङबा 30 मोनगोन आरो एचएस पास बेनिफ्राय 2 इयार्स नोंथांमोना आइटिआइ दङबा 40 मोनगोन आरो एचएस पास बेनिफ्राय डिप्ल'मा हल्डार बा आरोबाव 50 मोनगोन दा ओरैबायदि अग्निवीराव चान्सखौ होदों बेखायनो आइटिआइ बा एनसिसि गोनांफ्रा थाबैनो इन्डियान आर्मियाव साख्रि मोनगोन आरो गैयाबाबो जेबो टेनसन लानाङा मानोना बेफोरबायदि गासिबो थाजोबखाया आरो पस्टआबो जोबोर बुरजा बेनो जाबाय 25,000 भेकेन्सिस इन्डियान आर्मि एबा अग्निवीर दा बेनोमोन दिनैनि भिडिअ हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिन्थियो आरो एप्लाइखौ खालामनो हायो